खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 17 आघोन 1431 मायथाइ एबा 3 दिसेम्बर 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नखरारि जिउआव खुसिनि आबहावा थागोन। नोंथाङा नोंथांनि आंगोनि थाखाय मोनसे सारप्राइज पार्टी खुंनो हादों। खामानि गैयै जिरादफोरनि थाखाय जिंगा दासि। गावनि आदारनि सायाव गोसो हो। मोनसे सावस्रिनां जिउ राहा लाखि। बेयो नोंथांनि सावस्रिखौ मोजां लाखिगोन। वृषभ राशि। सावस्रिया मोजां जागोन। फालांगियारिफोरा फालांगियाव मुलाम्फा आर्जिगोन। दावबायनायनि खाबु थागोन। नखरारि जिउनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव सम बारहोनाय जागोन। गावनि मोजां मोनलायनाय जिउखौ जेंनानिफ्राय रैखा खालामनो नाजा। मिथुन राशि। रांखान्थियारि आयदाफोराव नोजोर हो। नोंथाङा लोगोफोरजों दावबायनो सानथांखि बानायनो हायो। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। नखरनि थाखाय सम नागिरनाया एसे जुजिनो गोनां जागोन। गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनाया गोजोननाय मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव गोजोननाय फैगोन। कर्क राशि। राङारि आयदाफोराव फिसा-फिसौ जेंनाफोर जागोन। इसोरारि हाबा मावनायाव गोसो जानाया बांगोन। धोरोमारि दावबायनायनि खाबु थागोन। नखरारि जिउआव बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। जिउ राहा दावगानायनि गोदान खाबुफोरनि सायाव नोजोर हो आरो जाफुंसार जानो थाखाय गासैबो नाजा। सिंह राशि। नोंथाङा मोनसे गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय बेरामनिफ्राय रैखा मोनगोन। लाक्जारि बेसादफोराव रां बाहायनो नाङा। गुसुं दावबायनाय एबा ड्राइभफोरा नोंथांखौ मोजां मोनहोगोन। मुडनि सोलायनाया रागा जोंहोगोन, नाथाय बेयो सुस्रांजायै जेंनाखौ सुस्रांनायनि गाहाम सम। माखासे थागिबिफोरा मोजां खौरां मोनगोन। कन्या राशि। रांखान्थियारि बिथिङाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। आलासिफोरनि थाखाय माखासे सुबुंफोरनि न'आव सफैनाया जाथावना, जाय न'आव खुसिनि आबहावा सोमजिहोगोन। मोजां मोनलायनाय जिउआव मोजां सोलायनाय फैगोन। नेम बादियै फिटनेस रुटिनआ नोंखौ सावस्रिगोनां लाखिगोन। तुला राशि। गावनि खरसानि सायाव जोबोद सांग्रां जा। बाजेटनि अनगायैबो नाङै खरसानिफ्राय गोजानाव था। माखासे सुबुंफोरा नखर एबा लोगोफोरजों सुटियाव थांनो हागौ। नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो बावसोमनायजों नोंथाङा नोंथांनि सिमांफोरखौ मोगथाङाव मोनफुंनो हागोन आरो नोंथांनि जिउ राहायाव गोदान मोनफुंनायफोर मोननो हागोन। वृश्चिक राशि। नखरजों सुटियाव थांनाया नखरारि जिउआव गोजोननाय लाबोगोन। समाजारि मान सन्मानआ बांगोन। वार्कआउट रुटिनखौ सोलायनाया सावस्रिखौ साबसिन खालामगोन। गोलाव दावबायनाय समाव सांग्रां जा। दिनैनि साना नोंथांनि रमान्टिक मोनदांथिफोरखौ गावनि जिउ लोगोरिजों रानलायनो थाखाय साबसिन सम। धनु राशि। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। नोंथाङा लोगोफोरजों बाहेरायाव थांनायनि बिथांखि लानो हायो। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ खुलायै फोरमाय। बेयो नखरजों नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बुद्धि आरो फोरमायथिजों मोनफ्रोमबो जेंनाखौ सुस्रांनो हागोन। मकर राशि। गावनि सावस्रिनि फारसे गोसो हो। दिनै रां बासायनो नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। न'आव नोंथांनि खामानियाव हेंथा होनायनि जाहोनाव नोंथाङा रागा जोंनो हागौ। फिट थानो थाखाय मोनसे सावस्रिनां जिउ राहा नाजाव। यगा आरो ध्यान खालाम। कुम्भ राशि। आदाराव सोलायनाया नोंनि सावस्रिखौ मोजां लाखिगोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जा। खरसानि सायाव नोजोर हो। हरखाब दावबायनाया जाथावना जानो हागौ। न'आव बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। बेयो नोंथांनि जिउआव खुसि लाबोफिन्नायनि सम। रमान्टिक जिउआ जोबोद मोजां जागोन। मीन राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां जागोन, नाथाय खरसाखौ सामलायनायनि गोनांथि दं। गुबुनखौ बांद्राय खुसि खालामनो दा नाजा। बेनि सोलायै गावखौनो गोसो हो। नोंथांनि थांखिफोराव गोसो हो।
मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव जेबो गोख्रै दा खालाम। मोजां मोननाया नोंथांनि जिउआव हाबगोन जेब्ला नोंथाङा बेखौ एसेल'सिन मिजिंथिगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।